हादरसा नाङै बारहुंखानि सिमब्रेनाय आरो दिनै फुंनि 9 रिंगायाव अखा बारहुंखानि सिमब्रेनाय गोबारै फैनाय बारहुंखा बार बारनायजों धेमाजिनि सिलाफोथार हालामाव गोबां खहा जादों आरो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार हालामनि भगबान गामियाव बारहुंखा बारनायजों न' बां गला बायनानै सिलिंखार जायो आरो गय खान्थाल बायदि बिफां लाइफांजों लोगोसे बैसागुनि लुनानै दोननाय जौसाङाबो बायनानै खहा जादों आरो खमैबो 25 आरो 30निबो गोबां गलाफोरा बारजों बुखार जानानै खहा जादों होननानै मिथिनो मोन्दों आरो बे आयदायाव धेमाजिनिफ्राय खौरांगिरि बिनाराम बसुमतारिनि मोनसे जर'खा फोरमायनो लाबाय। बे समाव दंफैयो आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार हालामनि बे भगबान सारियालियाव दंफैयो। बे भगबान सारियालियाव गोबां गोबारै बारहुंखा बार बारनायनि थाखाय माखासे गोबां खहा जादों। बेहाय दखान न' बां बायदि लोगोसे बेवहाय बिफां लाइफां आरो गय बिफां नालेंखर बिफां बायदि बायदि बिफाङाबो गुनानै खहा जानायखौ जों नुनो मोन्दों। बेवहाय नुनो मोन्दों नोंथांमोना सोरगिदिं बे समाव केमेरा पार्सन बिथांमोना दिन्थिगिरिनि थाखाय खावलायबाय। बेयाव दखान सहर माखासे लुनानै दोननाय औवाजों दखानफ्रा बेयाव बायनायखौ जों नुनो मोन्दों। बेवहाय आरो बिफां लाइफांखौबो जों बायनाय नुनो मोन्दों। लोगोसेनो बेवहाय फोरमायनांगोन फुंनि बे गोबारै बारहुंखा बार बारनायजों बेयाव गोबां दखानानो बेहाय खमबाबो 50थासो दखानफ्रा बेयाव खहा जानायखौ जों नुनो मोन्दों। बेवहाय भगबान सारियालियाव गोबां बेबायदिनो दखाना बारहुंखा बार बारनायनि थाखाय थिङा बुखार जादों, सोरनाब्ला बेराफ्रा बुखार जादों। बेवहाय आं बे समाव बारहुंखा बारबाय थानायाव सासे बेक्तिया दंमोन, सासे दखाननि बेक्तिनिफ्राय मिन्थिना लागोन जिथुनिखि बिथाङा बारहुंखा बारनाय समाव फुंनिफ्रायनो बिथाङा दंमोन। बे समाव केमेरा पार्सन बिथांखौ आङो बिथांनि खाथिसिम लांनो थाखाय आं खावलायदों। लोगोसेनो दिनैनि बे गोबारै बारहुंखा बारनायजों सोरगिदिं मोनसे गाज्रि मोनसे खहा जानाय, बे खहा जानायखौबो आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय। बे समाव दङ नोंथाङा बारहुंखा बार बारनाय समाव दंमोन नामा? आं बार बारनायाव दंमोन। ओमफ्राय माबायदि गिनाय मोनदोंमोन नामा नों? गिदों, आं जिरायबाय थादों। बिनिफ्राय खैथासोआव जानायमोन? आंथ' टाइमखौ मिथियाना। खमबाबो 9थासोआव जादोंमोन। बे 9:30 जादोंमोन बे बुस्थुआ। गोबारै बार बारदों आरो बुहुत माने खोमसि जादोंमोन आरो, नङा होमबा? खरजा फांनो हायाखै आङो, दखानाव साफा गासिबो बायला जोब्बाय। मा खालायबावगोन, गिनानै थाखोमाबायसै आं। मा मा खहा जादों नोंथांना? आंना मेथाइ सेथाइ साफा बिरखारजोबनानै सिजोबदों। आं हारसिंसो दंमोन नालाय, दा गिनानै आं मा खालाय दर फांथेना थाबाय आरो आं हारसिंनो। बिराद खोमसि जादोंमोन ना? खोमसि, बारा मेथाइ बिरखारलांजोबदों। दखाननि नालाय फुङावनो फैबाय, बिरखारजोबदों। दे साबायखर थाबाय बिथांनिसिम। बिथाङा बार फुबाय थानाय समावनो दंमोन। लोगोसे बे गिनायजों न' सिङाव दखान सिङाव बे हाबना थादोंमोन, बे जों बेखौ मिन्थिनो मोन्दों। ओमफ्राय ओरैजाय सोरगिदिं जिथुनाखि बे बारहुंखा बारनाय बे थासारियाव माखासे दखानिफ्रा मोगा मोगि जानांगौ जादों आरो बिथांमोना बे गिनायजों दखान सिङाव हाबनानै थानांगौ जादों। आरो लोगोसे